हंसारि गपाल स्वरगियारि गोसोखां गेदेमुखसालि 33 बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुम दा आं बेयाव हाबनो थांगासिनो जोबोर गेदारिं जेथिंबो मानसिनि भिर भिर बेयाव हाबनो थाखाय टिकेट लानांगौ जायो 20 रां आं दा टिकेट दानो थांगासिनो जायगायानो थोला माथो एक्जिबिशननि भिर लामाखौनो मोनला दानदोंथ' मोनदों बिसोरो काउन्टाराव मोनदों दसे थाथ'नो होमबाबो जाला माथो जेथिंबो भिर जेथिंबो भिर ओरैबो भिर ओरैबो भिर हटेलफोराव रोहै खालि हटेल नागिरनानै मोना बर'नि न'खर Dan